लोगोफोर, साइकोलजिनि बिजिरसंनाय बायदियै बे बाथ्राया सैथो जाना फैबायदि बे सुबुंनि जिरायनाय, रायज्लायनाय, थाबायनाय बायदिफोरखौ नायनानै बिनि आखल आखुनि बागै गोबां बाथ्रा मिथिनो हायो आरो बिनि गोसोनि साननायखौबो मिथिनो हायो। नों माबायदि जिरायो बियो नेचारेलिसो हुदा। नों माबायदि सानो बेखौबो मिथियो। जेब्ला जों जिरायो अब्ला जों मिथिलाया जासे बेबायदि जिरायदि जेराव जों जिरायनाय स्टाइलनि फारसे गोसोआनो थाङा। बेबायदियाव नोंनि खाथियाव जिरायनाय सुबुङा नोंनि आखल आखुनि सोमोन्दै गोबां बाथ्रा मिथिनो हायो। नों माब्लाबा आन्दाज खालामदोंना सासे बिजनेसमेना माबायदि जिरायो एबा सासे बेकार मानसिया माबायदि पजिशनाव जिरायनो मोजां मोनो एबा आदुवाया माबायदि जिरायो? आरो ओरैबायदि सुबुं जाय गावनि लाइफआ सोलायनाय एबा दावगानायनि जाउनाव बिनि जिरायनाय स्टाइला गुबुन जायो। सोरबाफोर फालांगिरि एबा बिजनेसमेन बिसोरनि जिरायनाय स्टाइलफोरा गुबुन गुबुन जायो। जिरायनाय स्टाइलफोरा मोनबेसे रोखोमनि दं? मोनसे बिजिरसंनाय हिसाबै सुबुंनि जिरायनाय स्टाइला मोनबा रोखोमनि जायो, जायफोरनिफ्राय जों बेफोरनि आखल आखुआ माबोरै जायो बेखौ हमनो हायो। बे भिडिअ'आव जों जिरायनाय स्टाइलफोरनि बेफोरनि आखल आखुनि सोमोन्दै सावरायगोन। बिदिब्ला थुदो बिसोरनि आखल आखुखौ नायदोनि। नाथाय बेनि सिगाङावनो आरो नोंथाङा जोंनि भिडिअ'खौ दिनैसो नायसंदोंब्ला लाइक खालाम, चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै अलाव होनानै ला। बयनिख्रुइबो गिबि जिरायनाय स्टाइलानो जादों हान्थुखौ जमा खालामनानै आथिंखौ गुवार खालामनानै जनाय। बेबायदि सुबुङा हान्थुखौ जमा फोनांजाबना आथिंखौ गुवार खालामनानै जयो। अब्ला बेबायदि सुबुंजों गोरलैयैनो रायज्लायनो एबा गोरोबनो हायो। गोदान लोगो खालामनो बेबायदि सुबुङा मोजां नाङो। गोदान मानसिजोंनो बियो खुला खुला रायज्लायनो हागोन आरो बियो मोनसे खामानियावनो बारा गोबाव नांथाबना थाबाय थाया। बाथ्रा रायज्लायनाय समावबो बियो बारा गोलाव खोथा दिहुनबाय थाया, मानोना बियो सानो जे सम जाबानो बयबो गावनो गाव सल्भ जाखागोन। बे गासैबो बाथ्राखौनो मोजाङै खोनासंगोन आरो गुबुनखौ मदद खालामो आरो बियो रावखौबो थगायलाबायनो मोजां मोना। बेबायदि सुबुंखौ फोथायजाथाव मानसि एबा मोजां मानसि होनना साननाय जायो। नैथि स्टाइला जाबाय आथिं हेबना जिरायनाय। बेबायदि नोंथाङा बिजनेसमेनफोरखौ नुबाय जानांगौ। बिसोरो थाबनो गोदान मानसिफोरखौ एबा गोदान लोगोखौ फोथाया आरो गावनि जिउनि बाथ्राफोरखौ गुबुननो शेयार खालामा एबा खोन्थाया। बिसोरखौ नुनायावथ' मोजांखौनो नुगोन, नाथाय थगायसुला, सैथान, फान्दायसुला सानगोन। नाथाय बिजिरसंनाय बायदियै बिसोरनि गोसोआबो जोबोर मोजां। मोनसे जायगायाव बियो बारा गोबाव लासै जबाय थानो मोजां मोना एबा सोरखौबा एसेबां गोबावालासै नेबाय थानोबो बायो। बा लोगोआनो जा बा गावनि मोजां मोननायानो जा बा सोरबा गावनि न'खरनि बाय बाहागियानो जा, बियो टाइमफोरखौ ओरैनो गारनो मोजां नाङा। आरो जुदि नों बेबायदि जयो अब्ला नों सिमां नुनोबो मोजां नाङो आरो नोंनि मेलेमाव गोबां साननो हानाय गोहो दङ। थामथि स्टाइला जादों आथिंखौ जमा लाखिना हान्थुखौ गुवार खालामनानै लाखिनाय। बेबायदि सुबुङा नोरोम, गोथार, भद्र आरो मानिजाथाव मानसि जायो। बियो थगायनायखौ इसेबो मोजां मोना। बेबायदि मानसिया बारा खोथा रायज्लायनो मोजां मोना। बिसोरबायदि मानसिया नोंनि बागै मोजाङै मिथियाबा नोंजों एसेबां खुला रायज्लाया एबा रावखौबो अपमान खालामा आरो नोंनि बाथ्राखौ जाहाथे रावनिबो खुगानिफ्राय खोनाफिना बेबायदि बियो नोंनि खोथा लाखियो। आरो नों जुदि बेबायदि स्टाइलाव जयो अब्ला भिडिअखौ थारैनो लाइक खालाम। ब्रैथि स्टाइला जादों जुदि नों बेबायदि स्टाइलाव जयो अब्ला पुरा मिस्टार पारफेक्ट। नों गासैबो खामानिखौनो मोजाङै मावनो रोंगौ आरो बेबायदिया समफोरखौ बरबाद खालामनो एसेबो गाहाम नाङा आरो गावनि खामानिखौ ओरैनो थांगारहोनो गाहाम नाङा। बेनिखायनो बियो मोजाङै सानै हयैसो खामानिफोरखौ मावखायो। बियो फोथायखेबस' मानसिफोरखौ एसेबो मोजां मोना आरो गावबो रावखौबो फोथायखेबस' खालामा, बा गावनि लोगोआनो जाथों बा गावनि न'खरनि सोरबायानो जाथों। लोगोसे बियो सासे सोलो गोरा मोजां मानसि आरो गावनि गोसो बायदि खोथा बुंनो मोजां मोनो। बाथि स्टाइला जादों आथिं हान्थु जमा खालामना खेंख्रा खालामना जनाय। बेबायदि मानसिया आथिं आरो हान्थुखौबो जमा खालामनानै फारसे साइडथिं खेंख्रा जाना जिरायगोन। अब्ला नों गोबां सानग्रा सानसुमै सुबुं। बेबायदि मानसिया सानो जे मोनफ्रोमबो खामानिनि फिथाइयानो मोनसे थि समाव आरो मोनसे थि जायगायाव जाखागोन। बिसोरो गुबुना बुंनाय बायदि खामानि मावा आरो गावनि गोसो बायदि खामानि मावो। आरो बियो साखोन सिखोन थानो मोजां मोनो।
नों नोंनि खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय गोबां खामानि मावो, नाथाय नों गुबुनखौ दुखु होनानै नङा। बिनि थाखायनो नोंखौ नोंनि लोगो, नोंनि लाइफ पार्टनारा जोबोद मोजां मोनो। बेखायनो बियो नोंखौ गारना दसेबो थानो हाया जायो। लोगोफोर, बे मोनबा जिरायनाय स्टाइलनि नों बबे स्टाइल मोनसेयाव जिरायनो मोजां मोनो कमेन्ट्सआव थारैनो बुंहर। बे भिडिअखौ नायनायनि थाखाय जों बयखौबो आखाइ खबजोबो आरो बेबायदि गियान होग्रा भिडिअ मोनबाय थानो थाखाय जोंनि चेनेल मौसुमि राजा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै, गोजोन्थों।